लोगोफोर नै जों दा अमा सावनाय जानो नागिरदों आरोना नेबाय दङ मोनजाथ'वाखै जों सानैजोंनो जासिगोन आरोना सिरि सिरिनो रावबो गैयि समाव दा नेबाय दङ जों लोगोफोर माने अमा सावनाय दा जानोसै सावनायसै अमा सावनाय नै सिनायदों दा जाथारसै लुबैथारबाय जानोसै लुबैबाय जों बिरादनो दा नै जों बिराद गोथाव जादों मा जाखो मा बियो चिकेन पक'रा बुट आरो बायदिसिना दङ जों आपेल आंगुर बेदर हांनाय खमला फिथाइ बहुद मोजां बुस्थु जादों नोंथांमोना फैनो हागोन बैरब खन्द'आव नै बेबायदि दै जिङाव जानो हागोन हेलौ लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ आंनि बे डिटन ब्लग चेनेलावहाय बरायनाय जाबाय आरोना लोगोफोर नै जों दा थांगासिनो दङ भैरब खन्द'आव आरोना लोगोफोर नोंथांमोननो आं माने भैरब खन्द'नि जायगाखौ दिन्थिनो नाजागोन पिकनिक प्लेसफोरखौ नोंथांमोना नालामा थाबानो जाबाय आरोना आंनि बे ब्लग भिडिअखौ लोगोफोर जों दा माने भैरब खन्द'आव माने पिकनिक जानो थांगासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना नालामा था माने आं हानाय मानिखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजासिगोन लोगोफोर नालामा था जों दा मोनहैथारसिगोन आरोना भैरब खन्द' एक्सुवेलि लोगोफोर जों दा माने भैरब खन्द' मोनफैमारबाय आरोना लोगोफोर माने नै नायनानै ला माबायदि जोबोर मोजां लोगोफोर माने आंबो फार्स्ट टाइम दिनैसो फैदों आरोना भैरब खन्द'आव माने लोगोफोर पिकनिक जानो होननानै आरोना आदैमोनजों नै लोगोफोर नायनानै लादो माबायदि नोंथांमोना जुदि सोरबाफोर फैयाखैबा फैबानो जाबाय आरोना माने मोजांथार आरोना पिकनिक जानो फैबानो जाबाय लोगोफोर नै जों दा दसे बेरायबाय जों दा बेलेगावबो थांसिगोन बेरायहैलाबासिनो जों माने गाखोनाला लोगोफोर नै जों दा अमा सावनाय जानो नागिरदों आरोना नेबाय दङ मोनजाथ'वाखै जों सानैजोंनो जासिगोन आरोना सिरि सिरिनो रावबो गैयि समाव दा नेबाय दङ जों लोगोफोर माने अमा सावनाय नै जों दा अमा सावनाय जानोसै आरोना नै लोगोफोर नाय बे जाबाय अमा आरोना नै एसेल'सो माने लोगोफोर दा जानोसै सावनायसै अमा सावनाय नै सिनायदों दा जाथारसै लुबैथारबाय जानोसै लुबैबाय जों बिरादनो लोगोफोर नायबाय था नायलांबाय था माने जों दा भैरब खन्द'आव दं आरोना पिकनिक स्पट गोथावथारलै बिराद गोथाव मा बुस्थु बेबा गोफारलाय अमा जायै बुजिबाय pada getong gitu kan
लोगोफोर जों दा बैरब खन्द'आव दंफैयो बेरायनो बेयाव ओइ नै जोबोद मोजांथार जायगाया बैरब खन्द' आरोना पिकनिक स्पटआव ओइनो मानसिफ्रा बिराद जाफैदों ओइ नै खाना जादों ओरैजाय मानसिफ्रा माने जोंबो जाखांबाय माखासे लोगोफ्रा माने इयाव थाबोबाय आरोना जोङो एसे बेरायना लानोसै आरोना फैनाय नोंथांमोननो माने खिथानो होननानै आं माने बेखौ लानाय जादों आरोना भिडिअखौ लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नै लोगोफोर माने गोबां मानसिफ्रानो पिकनिक जाफैदों आरोना बे बैरब खन्द'आव आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो नै जुदि जाफैनो गोसोबा पिकनिक नोंथांमोना जाफैबानो जाबाय आरोना बे बैरब खन्द'आव आरोना लोगोफोर नै लामायाबो अबस्था गैला नै माने खुरख'जोब्बाय माने आगोलाव दैबाना जादोंमोन खोमा बेयाव माने सेस थांजोब्बाय आरोना दैजोंनो ओरैनो बेकार सिसि ब्लक जाब्बाय आरोना नै ससेया नैबे दा नै लोगोफोर हाजो गुगानाय आरोना नै सेस सिसि ब्लक जाबनाय लामाया ओरैनो बेकार जाबाय आरोना लस जाबाय माने लोगोफोर आं माने भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै आरोना लोगोफोर माने नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर